हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ mobileज चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जादों एक्सचेन्ज कार्डखौ जों माबोरै अनलाइननि गेजेरजों जों मबाइलजोंनो एप्लाइ खालामनानै लानो हायो। बेनि स्टेप बाय स्टेप इजि प्रसेसखौ नोंथांमोननो आं बानायनानै दिन्थिगोन। नोंथांमोना बिदिब्ला नायलांदो फारि फारि स्टेप बाय स्टेप। दायो जोङो अनलाइन एक्सचेन्ज कार्ड एप्लाइ खालामनानै लानो थाखाय जोङो गुगोलाव जायखिजाया नोङो वेबसाइटआव थांदो। बेनि उनाव जोङो RTPS आसाम नोंथाङा टाइप खालाम। RTPS आसाम टाइप खालामनानै नोंथाङा सार्च खालामदो। बिनि उनाव जोङो बेबायदि वेब पेज फैगोन, इन्टारफेस फैगोन। दानिया गाहायाव नुदों http नैबे गोजौनि लिंक नुदों, बेहाय rtpsasam.gov.in आव क्लिक खालामनानै होदो। जोङो बिनि उनाव बेबादि इन्टारफेस मोनगोन। मोनोब्ला साइटखौ आं डेस्कटप खालामाखै, खालामनानै लानि। खालामबाय। दायो जों बेबादि इन्टारफेस मोनबाय। बेवहाय एसामिसनिसो जादों। जोङो एसामिसनिखौ जोङो इंराजियाव खालामोबा साबसिन बुजिगोन। जोंहा लेंगुवेज अपसन दङ गोजौआव ओरैजाय कर्नार साइडआव। ओरैजाय बे कर्नार साइडआव जोङो नुदों लेंगुवेज अपसन दङ। बेहाय नैबाव दङ, बेयाव क्लिक खालामदो। दानिया इंलिसाव खालामनोसै, जोङो बुजिनाय बायदि इंलिसाव। दानिया बियो इंलिसाव जाबाय आरो बियो। एबाराव नायदो, जोङो जुदि रेजिस्टार खालामखानायबा नोंथाङा बेयाव लगिनआव थुदो, आरो रेजिस्टार खालामाखैब्ला नोंथाङा नैबे रेजिस्टार अपसनाव क्लिक खालामनानै होदो। जोङो रेजिस्टारसो खालामगोन, बेनिखायनो थुबाय। बिनि उनाव जोङो एड्रेस एन्ट्रि खालामदो, एन्टार खालामदो। नोंथाङा नोंथांनि फुल नेम, इमेल एड्रेस, नोंथाङा इमेल एड्रेसखौ होबाबो अरजाया, होआब्लाबो जेबो नङा, नोंथाङा थांनो हागोन सिङाव। जोङो मबाइल नाम्बारखौ जोङो होथारनांगोन। जाय बुस्थुआव जोङो स्टार्ट मार्क होगोन बे बुस्थुखौ जोंनो नांथारगोन। बेनि उनाव पासवार्ड। दायो बेवहाय मबाइल नाम्बार, नाम जोङो होबाय, आरो बिनि उनाव पासवार्ड बानायनोसै। जोङो पासवार्डखौ जों माबायदि बानायनांगौनो 8निफ्राय 15था जों केरेक्टार सोनो नांगोन, आरो बेनि गेजेराव जोङो स्पेसियेल केरेक्टार्स जेरैहाय सिम्बल दं, जेरैहाय *, $, हेश, बेफोरबायदि, बेफोरो स्पेसियेल केरेक्टार जाबाय। आरो बिनि अनगायै जोङो मा लेटार नांगोन, एबा स्पेलिं ABCD बेखौ नांगोन। जों गासै 8निफ्राय 15थासिम जोंनो केरेक्टार्स नांगौ, अब्ला बियो जोङो पासवार्ड जागोन आरो। दानिया बानायनोसै आं। पासवार्डखौ बानायबाय। बानायखांनायनि उनाव जोङो बाव खेबसा सोनानै होदो। जोङो जेरै नुदों एरै। बेनि उनाव नोंथाङा साबमिट खालामनानै होदो। बिनि उनाव बेबादि इन्टारफेस फैयोबा नोंथाङा अके खालामनानै होदो। नोंथांनि मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। जुदि नोंथांनाव OTPआ फैयाखै, अब्ला रिसेन्टआव थुनानै हो। OTPआ जोंना फैबाय। बिनि उनाव नोंथाङा भेलिडेटआव थुनानै होदो। दानिया बिनि उनाव बेबादि इन्टारफेस फैबाय। रेजिस्टार खालामनाया साक्सेसफुल जाबाय। साक्सेसफुल जाखांनायनि उनाव नोंथाङा मबाइल नाम्बार आरो नोंथांनि बानायनाय पासवार्डजों लगइन खालामफिनदो।